कम्बल खुन्दुं मुस्रिनि राजनिति खालामग्रा बे पार्टिखौ जोंहा दरखार गैला मोना मोनायाव थिं रानोसै थिङा दाम बारा नालायसो मोना मोनायाव थिं रानखुमायो सानाव साथा रानो खुन्दुं रानो दा जोंथ' मोनखायाखै सोरबा मोनो सोरबा मोना दा जोंनोथ' साथाल' नांबाय बे नांगोलनो फोरोंबावोबा नांगोलनो फोरोंनानै बिपिएफआ सरकाराव फैबावोबा हाग्रामानि सम्पथिया बारायबावगोन ना बारायबावा हस्पिटाल दं दिनै 3 स्टार हटेल दं दिनै आरनाय मार्केटिं सेट दं दिनै पेट्रल पाम्पआ हिसाब गैया गारिया लारि 1 कोटी 2 कोटी हिसाब गैया दा नांगोलनो फोरोंबावोब्ला बिपिएफआ सरकाराव फैयोबा आरोबाव हाग्रामानि सम्पथिया बारायबावगोन चन्द्रमणि मधुसुरमा बारायबावगोन खाम्फा बरगयारि सम्पथिया बारायबावगोन बेनिखायनो मानो सम्पथि बारायनो होलाबायनो जोंलाय ओइबारावनो बिदाय होखानोसै बिपिएफखौ जोंनिथिं मा जादों नायफोर गावनि फिसाजोखौनो बिसि खालामनानै आइवाइखौ लादों मेम्बार चेयारमेनफ्रा कमला सिंह गावनि फिसाजोखौनो बिसि खालामफ्लायो दा गोरिब मानसिफ्रा आइवाइखौ बिनो थांबा मा बुङो आइडि नाम्बार दंबासो मोनगोन आइडि नाम्बार गैयाबा मोना आरो सोरखौबा बुङो आइडि नाम्बार गोनांफोरखौ 15,000 लाबोग्रो होनबासो न' मोनगोन गोरिबा समाव बियो न' लायो 15,000खौ बोरै मोननो गोरिबा दा बेखायनो गोरिब मानसिफ्रा आइडि नाम्बार गैयैफ्रा दिनै बिपिएफ सरकारा 17 बोसोराव रावबो आइवाइ न' मोनबोआखिसै दा मा खालामदोंलाय 17 बोसोराव आइवाइ न' होयि मानसिफ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ ओरैबायदि बिथोन होदों जायफ्रा आइवाइ न' मोनगोननि लिस्ट फैबाय बिसोरखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै होनांगौ जाहाथे नोंनि न'खौ रावबो लांनो हाया बे आधार कार्डआव नोंनि मेगनखौ खेबबाय नोंनि न'खौ फट' खेबबाय आसि बिमानि सहि लाबाय लाइसिखौ बिबारि खालामनो हाला दा नोंना जुदि लिस्टआ फैखाबायबा नरेन्द्र मदियाबो दाननो हाया दा बेखौनो नांगोलफ्रा दा न' थांनानै मा बुंहैदोंलायनो नै बाजै नोंना लिस्टआ 1 नाम्बारावनो दं होननानै जासिगोन होनदोंना नाखाव दा गभर्नरनि सरकारसोना नांगोलनि सरकार नङा दा बेखायनो कक्लाबारियाव ओरैबायदि सानजाथिंजाय 1,000 2,000 5,000 लाना थांगोन नांगोलफ्रा हाइवाइ न' होफैसिगोन आरो दा आइजोफ्रा मा खालामनाय ज' थांनानै चेयारमेननि न'आव थांनो फैसाखौ बिना लायफिनदों मालाय थगायनायनि दा बेखायनो रायजोफोर बे न'खौ रावबो सेनो हाला नरेन्द्र मदियाबो सेनो हाला दा जुदि लिस्टआ फैखाबाय नोंहा मोनगोन दा जोंनिथिंथ' नांगोलफ्रा मा खालामबावदों जायगा बाला गारथ'लाबायदों इथा गारथ'लाबाय नै बाजै न'आ मोनसै होननानै 17 बोसोराव न' होआखै सायख'थि जानोसै नालाय न' होनोसै होननानै बुंफ्लाबाय दा नोंथांमोना बिसास खालामगोन नामा बिमिनगा न' होआखिसै दिनै न' होनानै बुंफ्लाफैनो बेयो जाबाय बिपिएफनि आखल 17 बोसोराव खालामबोनाय बिपिएफनि आखल दा जुदि फैसा होबासो साख्रि मोनोबा नांगोलनि समाव आरो इन्टारभिउ गैयालाबानो साख्रि मोनोबा नांगोलनि समाव EM GM नांगोलनि लिडारफोरनि फिसाफ्रा जाथि खुरमाफ्राबो साख्रि मोनोब्ला बे सरकारखौलाय जोंनो मानो नांगौ बिटिआरआव जोंहा गोबां स्कुल कलेज गोदान बे जोंनि लेखा गोरों MSc MA BA BScफ्रा साख्रि मोननांगोन ना मोननाङा रायजोफोर साख्रि मोननांगोन किन्तु बिपिएफआ सरकार दाबावनांगौबा EM GM लिडारफोरनि फिसाफ्राबो साख्रि मोनगोन जोंनो साख्रि होनाय नङा आरो हाग्रामाया जेबो मावफुंनाय नङा
बिटिआरनि दफाफोरखौ दा बिथिंजाय फैनानै नांगोल लिटारफा सोरबा बुंफैबावदोंनो बे सेन्ट्रेल इउनिभार्सिटि लुगोन होननाया बे NIT लुगोन होननाया बे माबा नवोदया लुगोन होननाया माबा कन्ट्रेक्ट सोलायो कन्ट्रेक्ट होनफैदों जायगा एसे आगोलाव केन्डिडेटआनो बुंलांबाय पार्टी प्रेसिडेन्टआनो मोजां स्किम सुक्तियाव लिरनाय दं बेखौ मावफुंगोन अमित शाहआ बिथोन हरबाय थिनहरबाय होननानै बुंबा दा मावफुंनांगोन होनबा माया कन्ट्रेक्ट दा बेनिखायनो रायजोफोर आंथ' ओरैसो होननो लुबैदों जिदिनखालि 27 तारिख जानुवारियाव सुक्ति जादोंमोन हाग्रामाया सिंनिफ्राय ओंखारनानै सुक्तियाव सौहैखांनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों बिटिआरआ बड'लेण्ड मोननायनि लामाखौ बेखेवनानै होबाय बेजोंनो बड'लेण्ड जासिगोन दा होनलायबाय बिटिआरआव जेबो गैया गावनो होनबाय बिटिआरआ बड'लेण्ड मोननायनि लामा गेवबाय दिनै होनबाय बिटिआरआव जेबो गैया बिटिआरआव बिराद मोजां दं होनबा रायजोफ्रा बिटिआरखौ फुलबावो नामा दा बेखौनो गिनानै बुंदों बिटिआरआव जेबो गैया बिटिआरआ 70 बोसोर जाबाय इउपिपिखौ दानाया बोसोरनै जाबाय प्रमोद बर'आ चिफ जाथ'वाखै सरकार दाथ'वाखै सुक्ति जानाया 6 मास जाबाय सरकार दानोसो थांगासिनो दं दा रायजोफोर जोंहा DAC मोनलाय BTC मोनलाय मोनबाय सनितपुरनि बर'फ्रा मा मोनदोंमोन बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्रा मा मोनदोंमोन दिनै बिटिआरआव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर'फ्राबो हाबफासिगोन बिसायख'थिनि उनाव आरो बिटिआरनि बाहेरायाव खोलाहा थानाय धेमाजि नगाव मरिगाव गवालपारा जिल्लानि बर'फोर सुक्तियाव लिरनाय दं बिथांमोननि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानानै होगोन जोंहा बिटिआर मोनलाय BTC मोनलाय DAC मोनलाय बिथांमोना मोनाखैमोन सुक्तिनि गेजेरजों बर' कसारि अट'नमास काउन्सिल मोनसिगोन दाखालि बाजेट सेसनावनो जाबायमोन राजबंशीफोरनि गभर्नरफोरा जाबाय बिल पास जाबाय चन्दन ब्रह्मआ मा खालामबाय जुदि खोलानि बर'फोरनो बर' कसारि अट'नमास काउन्सिल होयोब्ला जों इउपिपिखौ पात्ता मोननाय नंला लानजायबो मोननाय नंला मानोना सुक्तियाव लिरनाय दंखायो खोलानि बर'फोरनो वेलफेयार काउन्सिल दानानै होगोन होनबाथ' बयबो इउपिपिखौ मोजां मोनजोबसिगोन बेनिखायनो बिल पास खालायाखिसै बिलखौनो लाबोआखिसै दा बाहेरानि बर'फ्रा थांखि लाबाय बिटिबा जोंनि वेलफेयार काउन्सिलखौ दानानै होआखिसैना बे बिटिआरनि लिडार हाग्रामा चन्दन मोना जोंनि बाहेरानि जिल्लानि बर' जायगायाव फैनो मोनला लामाया बन्द दा जोंहा बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टर मोनबाय दाख्लै मास मोनब्रैनि दाख्लै सानब्रैनि बाजेट सेसन जादोंमोन बेवहाय बिल पास जाबाय हिमन्त बिश्व शर्माया बुंबाय खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिश्वनाथ आरो सनितपुरनि बर' जायगाफोरखौ बिटिआरआव सोगोन माखासेया ओंखारलांगोनबो दिनैहाय बिश्वनाथ आरो सनितपुरा बिटिआरआव हाबनो नागिरबाय बा बिटिआरआव मानो जेबो गैया रायजोफोर बिटिआरआव मानो जेबो गैया बिटिआरआव गासैबो दं हाग्रामाया जेबो मावनो हायाखै 70 बोसोराव इउपिपिआ बोसोरनैयावनो सेपारेट डाइरेक्टर लाबोनानै होफैबाय अमित शाहआ पार्टी नखर मन्त्रिया आसाम सरकारखौ बुंहरबाय 1 मासनि गेजेरावनो बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ आखले मावफुंनानै होनानै थिनहरबाय रायजोफोर बिटिआरआ 70 बोसोराव जेबो मावनो हायाखै जिर' इउपिपिआ बोसोरनैयाव गोबां मावनानै होबाय बेनिखायनो हिर' जाबाय
आरो 70 बोसोर सिगांनि हाग्रानि जिउ मावनो हानायासै प्रमद बर'आ मात्र मास मोनब्रैल' जादों इउपिपि आफादगिरि जानाया दिनै सेपारेट डाइरेक्टर लाबोनानै होफैबाय प्रमद बर'आ बेनिखायनो हिर' हाग्रामाया जिउ बेबायदि जादों ओंखायनो जोंहा आरोबाव गोबां खामानि मावबावनांगौ दं बे खामानिफोरखौ मावफुंनो थाखाय जोंनो प्रमद बर'मोनखौ लिडार नांगौ बिथांमोना आन्दोलनखारि आंखौ 5 बोसोर खामानि मावनो होनदोंब्ला 5 बोसोरनि उनाव आं जेबो मावनो हाया दांना आंखौ बिदाय हो दिनै आं खामानि मावो बेखायनो जों 5 बोसोर बिथांखौ खामानि मावनो सुबिदा होनांगौ आरो जोंनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जा एनआईटी जा गोबां डिपार्टमेन्ट गोबां आसनिफोर फैगोन बेखौ मावफुंनो खाबु होनांगौ बिपिबा हाग्रामा महिलारि एनजिअफोरखौ माबायदि लायो आइजोफोरखौ थांनाय बोसोरावबो रुप'याव फैनो मोनदांफैनानै एमपि लिस्टआव जी महिला बिला के नतुन को दिया पार्टी से 1 तोला सोना पाओ आरे इन दिनो सोना हे पावा लगे दिया होसे जुदि आरो नतुन दिया पाटक नंगौ साइखौनो सानै साथामजों जुनांगौ अपमान खालामनाय जाया नामा जायना जाया 40टा समस्थियाव सासेबो आइजो केन्डिडेट होआखै बिपिआ इउपिपिआ आइजो केन्डिडेट प्रतिभा ब्रह्म इउपिपिनि लेङाइ आफादगिरि आइजोफोरखौ सोर सनमान होयो होनदों हाग्रामाया दिनै सनमान होदों नामा सनमान होआखै आरो इउपिपिआ बुंदों प्रमद बर'आ बुंदों बिटिआरआव आइजोफ्रा जौगानांगौ सेंट्रेल गभर्नमेन्टआ सेल्फ हेल्प ग्रुपनो 50,000 होयोबा स्टेट गभर्नमेन्टआ 25,000 होयोबा बिटिआर सरकारा 50 माने सेंट्रेलआ 25 होयोबा स्टेटआ 25 होयोबा बिटिआर सरकारा 50,000 होगोन सेल्फ हेल्प ग्रुपनो 1 लाख होगोन जौगानांगौ बुंदों नाथाय हाग्रामाया मा बुङो खेबनै फिथाइ दं बिसोरनो बेनिखायनो जोंहा बेबायदि हान्जाखौ सोलायनायनि बिदाय होनायनि सम जाबाय गुजरातनिफ्राय मोनसे केरेलानिफ्राय मोनसे पलिटिकेल एक्सपार्टफोर हान्जा फैदोंमोननो हाग्रामा महिलारिया लेंहरदों जेनथांमोना जोंखौ देरहानांगौ एबारबो सरकार दानो खामानि मावना होनांगौ जागोन सार होनदोंमोननो 40टा समस्थियाव बेरायबाय 1 सप्ताह 15 दिन मोननैबो पलिटिकेल एक्सपार्ट हान्जाया हाग्रामानि सिगाङाव खाथियाव थांनानै बुंहैफिनबायनो सार जोङो 40टा समस्थियाव हाबबाय स्टाडि खालामबाय जों नोंथांनि जानानै मावनो हानाय नंला एबाराव मालाय इउपिपि जाजोब्बाय परिबर्तन नागिरबाय सोलायनायखौ नागिरबाय जों नोंथांनि जानानै मावनो हाला जों थांफिनबायनो दाना इउपिपिखौ बरबाद खालामनो प्रमद बर'खौ बरबाद खालामनो दिल्लीनिफ्राय एक्सपार्टफोर फैबाय स्काई प्लास बिथांमोना अरविंद केजरीवालखौ मदद खालामदोंमोन दिल्लीयाव आरो बिथांमोननि मददजोंनो अरविंद केजरीवालआ खेबनै चिफ मिनिस्टार जाबाय दा बिथांमोना 40टा समस्थियाव गिदिंबायनो स्काई प्लासआ पलिटिकेल एक्सपार्टफ्रा बर'फोरनाव सोंहैबायनो नोंसोर फैगौ सायख'थियाव सोरनो भट होगोन जोंहाथ' टेक्टारावसो होगोन इउपिपिएलनो बुंहरबाय बांगालफोरनियाव सोंहैबाय नोंथांमोना फैगौ इलेक्सनाव सोरनो भट होगोन जोंहाथ' सोलायनांगौनि सार्थआव इउपिपिएल होगोन टेक्टाराव होगोन बाङालिफोरनावबो सोंहैबायनो फैगौ सायख'थियाव नोंथांमोना सोरनो भट होगोन जोंहाथ' परिबर्तन नागिरदों जोंहाथ' बिटिआर जाबाय जों परिबर्तन सार्थआव टेक्टारनो भट होगोन दा नेपालि आदिबासि नाथ जोगी
कलिता राजबंशी गासिनोबो सोंहैबायनो जे नोंथांमोना सोरनो फरायगोन बिथांमोनाबो बुंबाय परिबर्तननि सार्थआव प्रमद बर'नि नेतृत्वखौ जों मोजां मोनो बेनिखायनो जों इउपिपिनो टेटफानो भट होगोन दा सोंजोब्बाय जेरावबो गासिबो इउपिपिनो भट होगोन आरो मा खालामबावबाय जोंनि बुथ कमिटिनि बिबानगिरिफोरनो दायित्व होबाय एटेन्डेन्स लानांगौ कक्लाबारि समस्तियाव सालबारि समस्तियाव मुसलपुर समस्तियाव बर' हारसा गासिबोखौबो जे सोर सोर इउपिपिनो भट होगोन सोर सोर नांगोलाव भट होगोन दा गासिबखौबो एटेन्डेन्स हाजिरा खातायाव सहि लाजोब्बाय हिसाब मोनबायनो 27तानिफ्राय 30ता मोननाय इउपिपिआ सरकार दाग्रा रोखा जाबाय दा ओंखारबाय दा पेपाराव ओंखारबाय फेसबुकआव ओंखारबाय ससियेल मिडियाआव ओंखारजोब्बाय जिदिनखालि भट सानगोन बे दिनखालि ओरैबायदि ओंखारसिगोन लोगो लोगो 12टा बाजियावनो प्रमद बर' नेतृत्व इउपिपि बिटिआर सरकार गठन করে আছে गासिगोन लोगो बेबायदिनो जासिगोन दा बेनिखायनो इउपिपि देरहागोना खाथां जाबाय दा देरहाखासिगोनबा सरकार दासिगोनबा दाबो मानो नांगोलनि टिपिआ मोनफा मोननै दा खिन्थु नोंथांमोनखौ बाख्नायनांगोन जायो जोंथिंसो नुबावाखसै आङो बे नांगोलफ्रा गावसिनि लामायाव फिरफिला गायना लालायलायदोंना जों दाबो इउपिपि गायना लाजोबबाय माथो ओरै नुग्रोना दहायो नोंसोर हागौआ जों मानो मानो हाया नङा होमबा बेबायदि जाबायना दा ओंखायनो आङो सानदों इउपिपिआनो सरकार दाखासिगोनबा हाबाफोर जालायलायनो आख' फाख' जागोन ना गावजों गाव ओंखायनो मानो बिटिआर जाबावनो गारनानै इउपिपिआव फैखाजोबदो दरजाया खुला नङा होमबा दरजाया खुला खावलायहरबाय आं बिथांमोनखौ बाराबा लेट जागोन आरो जोंना इउपिपिनिया रागा गोसा दं ओइ नारि सुरा दगारो दे बेबायदि होनजाबा जाला जागोन बिसोरो दा ओंखायनो सम थानायावनो थाब फैखानाया मोजांसो रायजोफोर जिदिनखालि काउन्टिं जागोन एदिनखालि जों खाम जथा सिफुं दामनानै हायलालाय हुइलालाय बागुरुम्बा मोसागोन आं दहाय मोसाजाखांबादोंमोन दहाय बरायजानो बादोंमोन आं बरायथ'आबा आंबोमोन जिदिनखालि भट सानगोन बे दिनखालि जों बिराद रंजानोसै दिनै रंजाबाय अरजाला आरो काउन्टिं खालि रंजाबावनांगोन दा काउन्टिंआ जाथ'वाखै जागोनसो खिन्थु इउपिपिआ सरकार जाखानाय रोखा जाखाबाय बेखायनो सरकार दाखासिगोननि दानोथ' जों खाम दामनानै मोसाथ'नो हाला आखाइ खबनानै रंजाग्रोदो रायजो राजा बेनि गेजेरनियाल' टेक्टारफोर भट होग्रा बायदि बिसोरल' आखाइ खबदों सानजाहानिया बारा खबाखै सोनाबनिया बारा खबाखै साहानियाबो बारा खबाखै नैबे खनाथिंबो दं नोंसोरबो बारा खबाखै दा सन्देह जाबायना जोंहा नांगोलनो होगोन ना इउपिपिनो होगोन नांगोलनो होनाय नङा खिन्थु इउपिपिनो होगोन दा इउपिपिनो होगोन ना इउपिपिआ सरकार जासिगोन ना एबारावसो देरहाखासिगोन बेबायदि खोनाबायना दा रायजोफोर बयनिसिमबो इउपिपिनो भट होनो टेक्टारनि सावगारियाव भट होनो प्रमद बर'खौ देरहाहोनो लोब लोब फैनायखाय आंनि मोजां मोननाय आंनि सिबिनायखौ हरजोबनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोनथों